Tres Musahari long live! Tres Musahari long live! Hagrama Moilari long live! Hagrama Moilari long live! BPF Jindabad! BPF Jindabad! Jai BPF ni! Jai BPF ni! Jai BPF ni! बिथांमोना बुंदों जानो हागौ आंबो खोनादों आंथ' बिथांमोनाव सोङाना रायजोनाव सोंगोन आं रायजोआ दानि बुंबाय 80% भट होगोननो दानि आं दैनि फुख्रि हाबना फैबाय बिथांमोना 80 होगोनदों मिनिमाम मैया आं बिमाजुलि हाबदों मैया आङो मा होनो जयपुर हाबदों सोलायखाथियाव हाबदों 80% भट होगोन होनदों बाखि ओमफ्राय बिमाजुलि आरो जयपुराबो जोंनो मिनिमाम 60% भट होगोन होनदों अब्ला जों बहा जेनखोफालाय जेना जोङो सिरियास बेखौ लानानै बिपिएफआ बिराद सिरियास जोङो होनखादों नैबे एकर्डआव बिपिएफनि आखाइ गैया होनना बुंनो नागिरो एकर्ड खालामनो लांजेनग्राया बिपिएफसो प्रमद बर'आ गैयामोन एनडिएफबि मोनब्रै गटखौ हाग्रामाया लांदोंमोन आरो जों बेफोरखौ गासिबो तयार खालामदोंमोन नाथाय लामा गेजेराव बहानिफ्राय फैनानै प्रमद बर' बिथाङा बेहाय सुक्ति खालामदो रावबो सानफेराखैमोन दे रावबो सानफेराखैमोन ओंखायनो जों बिराद सिरियास जि जाबाय बे सुक्तिनि गेजेरजों दा जेरैखि जाया बे ओनसोलखौ जोङो 6 शेड्युल बायदि जेरै मावनांगौ जों मावनांगौ बे खामानिखौ आं दुखु मोनदों जोंनि थांनाय 15 बोसोर सरकार समाव रावबो आसामनि दैदेनगिरिया बे बाथ्राखौ बुङाखैमोन दिनै दिलीप शइकिया बिथाङा रायजो बिजेपिनि आफादगिरि इउपिपिएल जों ज' सरकार दादों आरो बे दिलीप शइकियाखौ इउपिपिएल लोगोसे जोंनि फरायसा आफादा ज' लोगो नांनानै सुक्ति रुपायनि सात्रआव देरहाहोनांगौ होननानै जोंनि रायजो राजानि भटखौ बिना होदों बे मानसिया दिनै जोंनि बिखायाव नांनाय खोथा बोरै बुंनो हाखो आंनि मथेब्ला बे प्रमद बर'नि लोरबांथि बिथांनि लोरबांनि थाखायनो दिनै बे खोथाखौ बिथांमोना माने बुंनो हादों आरो दिनैनि समावहाय नैबे जितु बिश्वनाथ आरो सनितपुरावहाय गोबां पार्टिया हाबबाय दङ दा बेवहायबो दिनै बेयावबो गोबां पार्टिया हाबफैबाय दङ दा बेनि गेजेरावबो 80% मोनगोन होननानै बुंदों दा बेवहाय बेसेबां सैथो जोंथ' रायजोआ जेखौ बेखौ मानिनांगोन आरो जोंथ' खामानि मावदों खामानि मावनानैसो बुंदों ओरैनो बुङाखैना जोंनि पार्टिनि वार्कारफ्रा खामानि मावगासिनो दङ सान हर खामानि मावदों आरो बे मावनायनि थाखायनो बेखिनि कनफिडेन्टआ जोंनाव फैदों खिन्थु इउपिपिएलआ 95% लागोन होनना बिथांमोननि खोथासो आं दाना बिसोरनाव सोङा होनदां आं रायजोनाव सोंगोन होनदोंना दिनै नायदोना नोंथांमोना बेहायनो प्राइमारिनिसो मिटिं दा बेहाय प्राइमारिनिसो मिटिं बेयो समस्तिनि मिटिं नङा प्राइमारिनि मिटिङा जोंना माबायदि नाय रायजोफ्रा बेनो प्रमान इउपिपिएल राजखान्थि हान्जाया 5 बोसोरावबो हा इउपिपिएल राजखान्थि हान्जाया 5 बोसोरावबो बिटिआर एकर्डनि दफाखौ मावफुंनो हायैनि बेथ' एक नम्बर प्रमद बर'आ कनसेप्टआ गावनो क्लियार नङा ओमफ्राय बिथांनि लोरबांथि एकर्डनि जि होबाय जि नुबाय बिथाङा गावनो क्लियार नङा बायदि आं बुंनांगोन आरो नङाबा जोंथ' मा बुजिदोंमोन जोंनि जेसेबां जि मोजां इनस्टिटिउसन बेफोरखौ जों जागोन सानदोंमोन 1500 कोटिखौ जों लाबोनो हागोन सानदोंमोन समस्ति दानो हागोन सानदोंमोन बयबो नागिरदों बेखौ नाथाय दिनै सुक्तियाव लेरसेयावबो बे खामानिखौ मावनो हायाखै हाग्रामानि बिथांनि आं खोथाखौ बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा सुक्तियाव लाबोनाय 500 कोटि थाखाखौ 2 बोसोराव फोजोबदों आरोबाव मनमोहन सिंहआ बे समाव प्राइम मिनिस्टारमोन एनादार 250 कोटि लाबोदेरदों 2016आव बिजेपिखौ आसामाव लाबोनायनि सार्थआव 1000 करोड़ पेकेज लाबोदों आरो सेन्ट्रेलनिफ्राय 650 कोटि एक्सट्रा एससि होननानै लाबोदों अब्ला पार्थक्यखौ नाय बेखौ बिथांमोनासो मिथिगोन जोंथ' मोजाङै मावदोंमोन बिथांमोनजों दा बिथांमोना मिथिगोन आरो